डेन्जार मोनसे जायगायाव दंफैयो आं दायो मा जायगा होनो बेखौ मिन्थिया खिन्थु नैया ओरैबादि डेन्जार बेयाव बर'फ्रा रायजो खुंगासिनो आरोना गासिबो न' आं दायो दङ नै दिनै ससमा लानानै भिडिअ बानायगासिनो डेन्जार ओइ नै दैफ्रा बैयो जाबाय एम्स मेडिकेल ओरै मोजां नुहुरा डेन्जार नै बापरे बापरे बिराद डेन्जार गायजों दुगैगासिनो मानसिफोरा ओइ नै इयाव बेनो जाबाय गुवाहाटी अखा खोरोमगासिनो दायो अखा हागासिनो हानो माने खोरोमगासिनो डेन्जार नांदो हारसिं बेरायगासिनो आं दायो ओजों लोगोफ्रा दङ सायाव माने जोङो मा होनगोन बेखौ ओंखाम दौनाय जानो फैदों गुवाहाटीयाव बापरे डेन्जार आरोना ओरै गासिबो डेन्जार न' माबादि जिउ खुंगासिनो बिसोरसो मिन्थिगोन आरोना बापरे रास्तायानो ओरैबायदि बिथिं गासिबो न' गोजालै ओरैनिया न'फ्रा बा डेन्जार अखा खोरोमदो जों दंफैयो नैया बिसिनाव दंफैयो नैबे गंसेयाव ओरै जेबो डेन्जार गासिबो पाहार एखेबारे बेयावनो माबादि जिउ खुंगासिनो बिसोरो संसार रायजो जागासिनो डेन्जार बेयो नैया बिदि गोलैफ्लांबा गैला आरोना Oh my god डेन्जार ओइ नोरै फैगासिनो आरो ओरै डेन्जार बिथिं गासिबो न' गोजा बैफ्रा आदिबासि बेंगलि ओमफ्राय बर'फ्रा ओरैजाय सायाव दङ मा गामि लिरो बेखौ मिन्थिया खिन्थु ओरैबादि नायथाव आरोना पाहारफ्रा जोंनि जायगायावनो दङ गुवाहाटीयावनो गुवाहाटी खानाफ्रानिफ्राय ओरैजाय मा जायो डेन्जार ओरै नायबा गोलैखायो सिङाव मोनखागोन आं दायो नोंथांमोननो मोनसे डेन्जार बुस्थु देखायनि बिसोर दैखौ मानिफ्राय लोङो मानिफ्राय दिहुनो ओरैथ' पाहार साना एखेबारे दैखौ लाबोनो हाया सिंनिफ्राय बेसेबां गोजान थाबायबोनांगौ दा आं दैखौ बोरै लायो बिसोरखौ देखायनि आरोना बेनो ओरै थांबाय गादलुनबा गैखाला ओरैजाय न'आव दङ नैया बेफोर गासिबो बर' गोजा बापरे मेंगुलायोलै बापरे रेर ना फाइनालि मोनफैबाय निजिरायाव फारसेनिफ्रायसो फैनाय दैयाव दुगैयो बिसोरो ओमफ्राय बेखौनो लोङो खोमा लोंबो जानांगौ आंना केमेराया मोजां नङालै बारा वाइड एंगेलबो गैया ओरैनो दै सोमना दोनदों डेन्जार बेनो आरोना निजिरा दैया औवाजों बानायना लादों ओरैफ्राय फैयो ओरैबादि बोहैबोयो आरोना दङ गासिबो दै जोबसो बिराद डेन्जार मोननो थान बिसिना दैयानो जोंना खिन्थु मा जायो दैया दंखल सेरबानो फैयो दैया खिन्थु बिसिना बिराद थान आरोना नै ओरैबादि निजिरानिफ्रायसो लोंगासिनो बिसोर नै एखेबारे डेन्जार बिराद दै मोननो थान
गुवाहाटी एरियायाव नुदों जोंनि बर'फ्रा बेसेबां थांनानै माने फेबोरबादि फेथोबादि जाना दङ ओरैजाय थास' बिबार दङ ओरै फैबाय गुवाहाटीयाव माने फैसानि एभेलेबेल खिन्थु दैनि एभेलेबेल नङा आरोना दैया बिराद माबा खम बिबांनि खिन्थु जोंनि गामि एरिया माने मा होनगोन बेखौ एक्सुवेलि आं दा गामियाव थायो नालाय गामिखौनो होननांसिगोन नङा होमबा जोंनि गामि भिलेज ओनसोलाव दैनि बिराद माने बे एभेलेबेल दंखलखौ सालायबानो मोनलाबाय जोंना खिन्थु बिसिना नै दैया जमा जायागौ मानि बाल्थिङाव बुङागौ मानि बिसोर दुगैनाया दैजों आरो लोंनो बाया आरो लोंनो नांगौ जायोब्ला बिसोर मा खालामो मिनारेल वाटारखौ बायनो गोनां जायो बेसेबां बायनो 20 लिटाराव 30 टाका जाबाय खोमा दाय ओरैबायदि बिराद मोनसे मोजां भिउ बे जाबाय गुवाहाटी एम्स मेडिकेल AIMS एम्स मेडिकेल ओमफ्राय GMC फ्राबो ओरैजा दङ बे आरोखि ना आं दा थांफिनोसै बिराद डेन्जार गोजौ गाखोदों थांसै बाय बाय हारसिं बेरायगासिनो आंजों फैफानायफ्रा माने एसे नास्ता खालामगासिनो आं खारन जेबो लाया नालाय ओंखायनो हारसिं बेरायगासिनो बिसोर लोंबाय थादों बापरे मेङो ओरै आरोना केमेराया एखेबारे मावो दे आंना स्टेबलाइजार गैया नालाय आइफनसो लानांसिगोन खोमा ओरैबायदि